하스티고 샤우dunno 그릇에 그릇하여 저와 저리고 있던 거 어버하이키노 렁트리길이 도라이티브라 모노 바जार 자롤쳐라 지칭쳐라 탕파이 라마카스웨이 베르 동플라카 덩컷 어ктमो सेमनका आमसेनि लुकरक जरा कलक्रमिनो बिसि कलक्रमिनो थांफानि लामा सुदुसि गाहामके मानिया हाइनेबाय जों जलक्रायजा अ जोंजानो जाय खालायनायनि बागै खरांथि सामनि याबा आसाम आगरतला लाहा कासनि नायबो थारबाय बुतक नम्र सम्रे खाय थानावत लांजाखा हाइनेबाय बेलायनो दंखर दंफ्लाका Kalau